खुलुमबाय प्रेस मिटआव फैयैया गोबाव जाबायमोन नाथाय दिनैनि दिनाव फैनांबाय खारना जाहैबाय मैयाहाय मोनानि समाव फुंनि 1:30 समाव जोंनि मानसिखौ उन्दुफुनाय समाव पुलिसफ्रा थांनानै न' थांनानै दरजा जोखावनानै गेट जोखावनानै जोंनि मानसिफोर उन्दुबाय थानाय समाव लायदों। दा आङो बे मोनसेल' खोथा बुङो, एक नाम्बाराव बुंखानोसै आङो, जों NLBआ सान्थि थानो लुबैदों। जोङो सोरबा UPPF सोरबा BPF जों रावखौबो सापर्ट खालामाखै। जोङो थादों निउट्रेलाव, मानो होनबा जोंनि थांखिया सहैयाखै। बिनिखायनो मैयानि जाथायखौ लानानै जोंनि मानसिखौ दि लायदों, केडासफोरखौ न'आवनो थाना होसोहैदों सैमा अमाफोर बायदि, खारना मा आं बुजियाखै। आं बेहाय निन्दा खालामो बा आङो दुखु मोनदों, जोंनि आफादाबो दुखु मोनदों। फैनो नाङामोन आङो लाइभआव, इलेक्शन टाइम आं सानदोंमोन जोङो पिसफुलि हगार हरनो होननानै, खिन्थु जोंनि मानसिखौ दि हर सान डिस्टार्ब खालामगासिनो दं बिसोरो, बेखौ जों सहायनो हाया। जोंनि मानसिखौ मैया सानै हमना लांदों, सासे जाहैबाय एन बिबुं, सासे जाहैबाय दानिल। मोनानि 12टा सासेखौ लायदों मोनानि 2टा, आरो माखासेखौ लायबावदोंमोन न'आव, माखासे खानांगौदों। खारना मा बेखौ जों नांगौ। आङो बुंबाय थाखायो सिगांनिफ्रायनो, जोङो पिसफुलाव दङ, जोङो रावखौबो सापर्टबो खालामाखै, जों केम्पेनिंबो खालामाखै, खिन्थु जोंनि मानसिखौदि मानि थाखाय बिदि हमदों दा जोङो नायबिजिरनानै नुबाय। बे जिनिसा जाहैबाय 2000 माबानि केस, मा होनोमोनलाय 2023 नि केस, around like the आङो सिदायै खोन्थानोसै जोंनि मानसिखौ मानि थाखाय फान्दायदों। जोंनि मानसियाव इनभल्भमेन्टआ गैया। 30 तारिख नभेम्बर 2023 आवहाय सुजित कुमारखौ काजिगाव हमदों। ओमफ्राय बेखौ बेल रिलिज होदों 29 तारिख डिसेम्बर 2023 आव। बेहाय इनभल्भमेन्ट दंमोन। आंथ' ग्रुपखौ बुङा, जिखि जाया। एक नाम्बाराव दंमोन सुजित ब्रह्म, दिनैसिम बेखौ हमाखै। सुजित ब्रह्म दाउलानो बिफानि नामा, फान्द्रागाव काजिगावनि मानसि। 2 नाम्बाराव दङ कमेश्वर ब्रह्म, बाथौ होनो बेखौ, सानाव रनेश चन्द्र, फान्द्रागावनि आरो काजिगावनि बेबो। आरो दङ 3 नाम्बाराव दङ सेनाथि ब्रह्म, दान्दा होनो, बिनि बिफानि नामा जाबाय थैबाय लेट बेदर ब्रह्म, जलाइगावनि। 4 नाम्बाराव दङ अबिनाश ब्रह्म, बिनि बिफाया थैबाय, प्रदीप ब्रह्मनि फिसाला, मुखलदांनिनो बियो। आंथ' जायगाखौ बारा सिनायालै, सिदा बुङो आं। आरो दंबावो फलेक ब्रह्म, बेयो मुखलदांनि, बिफा नांगौ होआखै। 6 नाम्बाराव दङ सेलदां, मयनागुरिनि, जिखिजाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिसोर गासैबो। सासे दंबावो दैमालु ब्रह्म, बिफा नांगौ मिथिया, जिखिजाया मागुरमारि बरिजरा ना माबानो एड्रेसा। 8 नाम्बाराव दङ खोमथा नार्जारि, जायला होनोनो, ग्रुप लिडार जाहैदों बियो। भिलेज जाहैबाय मावजिगाव, बेबो क'क्राझारनि। 9 नाम्बाराव दङ सुमन ब्रह्म, बिफाना जाबाय थुनु ब्रह्म, बंसिजरा, बेबो क'क्राझारनि। 10 नाम्बाराव दङ बयराल' लिरदों, बेहाय थारमाने माबा बिफानि नाम लिराखै, खिन्थु मालांगुरि दङ। सुजित मारागनि केसाव हमजाजोबदों बिसोरो, सुजितखौल' मोनदों, बाखिखौ मोनाखै। बे केसखौ स्पेशल ब्रान्सनिफ्रायबो जोंनो खबर हरदोंमोन कि बे नोंसिनि मानसि नामा होननानै, खिन्थु बे मानसि जोंनि नङा, सासेबो नङा। ओमफ्राय दा दिनै मैयानि हराव हमनानै लांनाया जाहैबाय जोंनि मानसिखौ लेथायहैदों। बे केसावनो प्रुफ नागिर, जोंनि
मसेर बिबुं होननाय आरो दानियल होननाय ब्रिजल सिं होननाय आरो दानियल होननाय मानसिखौ सानैखौ बे केसाव फान्दायदों खिन्थु बिनि सिगांनो जों बखं खालामखादोंमोन कि बे मानसिया जों हमबाय नोंसोर इनभल्भमेन्ट दंना गैयामोन होननानै बेखौ लाथुक दासआव मिथिदे स्पेसियेल ब्रान्चनिया मानो होनबा दा दिनै लांजानाय ब्रिजल सिंआनो बेजों रायलायदोंमोन आं बेखौ हेन्डेलिं खालामाखैमोन दिनैहाय इलेक्सननि सिगां बिसोरखौ लांनानै बे फान्दायनाया गाज्रि जादों आं बेखौ सुखुवाखै मैयानि हराव जोंनि मानसिया बुलाया सोलाया होननानैहाय सिरि थानाय मानसि जों रावखौबो इउपिपिएल सोरखौबा बिपिएफ होननानै जों रावखौबो दुसियाखै रावखौबो जोङो सापर्टबो होआखै जों सिरि थादों बिनि खेथ्रआवबो जुदि जोंखौ जुदि सान्थियै जुदि थानो होआबा जों मा खालामनांगौ दाया जोंनि नङालै जाय दाय मावदों बेखौ हम जोंखौ केम्पनिफ्राय होखारहरबाय थिगानो जोङो दा बहा दं बहा गैया हिसाब लानांगौ दरखारबो गैया रायजो राजाफ्रा जोंखौहाय अननानै दासिमबो दोनदों सोरबा पुलिस सोरबा पलिटिशियानफ्रा जोंखौ नागिरबा मोना दुखु मोनोलै मैया हरसे उन्दुनो हायाखै रावबो न' थाना थादोंमोन बिसि फिसाजों उन्दुदोंमोन सोरनाबा फिसा उन्दै दासो 6 मास जादों हमना मा मोनखो सोरबादि सोरबा पलिटिकेल एगेन्स्टआव बुंनांगौ बिनि एगेन्स्टआव दि बेखौ लांनांगौ बेथ' नङाना जेखि जाया आं डाइरेक्ट बुङो आं खावलायबावो खनसे हो आं रागा जोंदोंलै लाङोबा सोयोबा जेलाव सोजोब जा आपत्ति गैया जेब्लानासिम जों थांखियाव सहैया जोंखौ नोंसोर गावथारनोबो हागोन जेलावबो सोनो हागोन दिनै सानै सोदों साब्रै सोदोंमोन नागिरदोंमोन साबा सोनो नागिरदोंमोन 10 जन सोनो नागिरदोंमोन दिनै जेलाव थांजोबदों जों थाङाखै रायलायहैयाखै रावजोंबो जोंनि थांखिखौथ' बुजियो जोंबोथ' बर'नि मानसिरा जोंलाय सोरनिदो एगेन्स्टआव मावदों रावनि एगेन्स्टआव मावाखै ना इउपिपिएलनि एगेन्स्टआव मावदों ना बिपिनि एगेन्स्टआव मावदों बेखौ सान दुखु मोनोलै आसिथना बुङामोन आं दिनै बुंबाय आं दङ आं क'क्राझारावनो मैयानिफ्राय आं उन्दुनो मोनाखै जोंनि सेंग्राफ्रा उन्दुनो मोनाखै जों रावनिबो थांनानै केम्पेनिं खालामहैयाखै सिरि थादों बेफोरखौ साननांगौब्रा आङो दा मोनसेल' खोथा होननानै खावलायो गाबोननि अखानायैनो भट दं आङो सोरबा बिपिएलनो भट होबो होना सोरबा बिपिएलनो भटबो होना किन्तु रायजो राजा आदै मादै आयं आमाय बाबा मामि आइ आफा आदै आदा आब' बिनानावफोर साननानै भटखौ थुनि सिगां सान जोंखौ केम्पनिफ्राय होखारबाय दासिमावथ' सान्थि थानो हो आं बेखौ बुङाखै बेसोरखौ होखार बेखौ हमै ना दा आङो सिगां बुंना दोनखायो जोंनि मानसिखौ फासायनो नागिरदों बे इनफरमेसना जोंनाव सिगाङावनो फैखानायखा जों नाजादों एग्जाम्पल होगोन आं बे माबायावहाय सप्तासेनि सिगां बेखौ बिबाव जिरायनो होथ'बाय दानसे बाहायदो बारा गैयादे नों जिरायब्रा सप्तासेनि सिगां जोंनि सासे केडारनि सरलपारा एरियायाव थांनानै न'थ' बुसिहैजोबदों चेयार टेबोल कुकार बुसिजोबदों बुलायहैदों बलेर' गंबा थांदों जों मानसिखौ सिनायो जोंबो बुंनो हायोब्रा मानो बुलायनो दोरखारानो गैयाना सान्थि हिसाबै इलेक्सना थांथों होननानै जोंबो नेदों जों सोरखौबा प्रेसार होनानै भट होबो जों होनाखैलै जोंनि मानसिखौ थांनानै बुहैदों
मानसिखौ गस्लाखौ खिथेन फुख्रिजों हाना फैदों अब्लाबो जोङो मानसिखौ मिथिनानैबाबो सिरि थादों बेफोर मा फोरमायदों जिखि जाया आङो आदै मादै आयं बिमा बिफा गासैखौबो खावलायो भट थुयैनि सिगां मोनसेल' सान बुहुत मानसिफोर दंबावो दा जोबथेसालियाव बेखौ सान बर'आ हारिया बबे लामाजों थांगासिनो दं बेखौ सान थुयैनि सिगां बार बार सान बिनिफ्राय थुना हो आङो बुङाखि सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिखौ भट होनांगौ आं मालाबाबो बुङा नोंसोरनो गोरोंखा नोंसोरनो सानखानायखा बर' हारिया दा बबे लामायाव दङ बोरै दङ जौगानाय नुदोंबा नोंसोर मोजां हारिया गोलैसोनायाव थालांगोन होननो सानोबा बेबो गाज्रि मोननै रोखोमनि नोंसोर साननानै नाय थुनायनि सिगां खनसे बार बार सान हारिनि थाखाय जाहाथे जोंनि उन जेनेरेशना अलखदाव गोलैयो रोंखा राखा मानसिफ्राबो दिनैसिम जुदि बेबायदि स्टेजाव दङबा साननानै ला दिनै उन जेनेरेशना मा जाहैगोन ओंखायनो आं गुरैयै गासैखौबो खावलायो होननानै जेरै जों दिनै खालामजादोंना नासयजादों होखारजाबाय केम्पनिफ्राय जों रावखौबो दुसियाखै पार्सनेलिबो दुसियाखै आरो आफादनिफ्रायबो जों दुसियाखै सोरबा बिपिखौ जों ओंखारनो होदों नोंसोरनो बुङाखै सोरबा इउपिएलखौ जों ओंखारनो होदों बेखौबो बुङाखै सोरबा बिजेपि ओंखारनो जों बेखौ बुङाखै रायजो राजाफ्रा साननानै नाय गिजिर खनसे भट थुयैनि सिगां गोजोनथोंलै